अबनो जों बुबाग्रानि TWF कायसा संगठन फियाबा जों अनेक राजनैतिक खलायलायो राजनैतिकआव जों तामहंगांके बुरि संगठन नैनाय जों खलायलायो राजनैतिकनि कायसा बुरिनि कायसा संगठन नै फियाबा जों अब आरनि बाय अरनि ताबुक फेरु तामका आं अनेक IPF तिओ तमो IWF तिं फाइका IWF तिनि काम जुदा अरनि सामुं जुदा ताम हिमाले आरनि अर जुदा हिन सामानि कारण अबनो कखा अबसे जों ताबुक अरवो वारियर्स जों नेत्रिया बा लीडरसिया जोंके वारियर्स बुबाग्रानि सेनापति जों बा सेंक्राक जों अमहाय जों बुबाग्रानो नासिगिनो जों ताबुक बुरि रक बो चांग्रि खाय हिमलाय तलायो ताम हिमाले बुबाग्रा जे 186 नम्बर राजा ताबुक सिनि खबजा गैतंगो जे राजा गथां तंफ्रो जरा तंफ्रोनो जों जरानो रमनानि नांगो अ जरानो रमनानि बागैनो जों बुरि रक ताबुक दग दाग गैनाय चांग्रि खाय बाचालायजाक जे बुबाग्रानि बिसिंति खलायै जे गथां तं साकबो ताबुक जे बचाय तंमानि अ जात दफानि बागैनाय आलादा राज्यनि बागैनाय ग्रेटर त्रिपुरा लेन्डनि बागैनाय बुबाग्रा ताबुक साय तंमानि जरावो जों अ जराबाय जरानो मुचांग्रि उइनाय बुरि रक जरा रिलायै ग्रेटर त्रिपुरा लेन्डनि बागैनाय नेक्स्ट जेनेरेशननि बागैनाय जों ताक माइक्रोस्कोपि माइनरिटी इंगै तंखा अ माइक्रोस्कोपि माइनरिटी इं तंमानि अ जरावो जों अबनो बानचिनानि बागैनो आलादा राज्यनि बागैनो ग्रेटर त्रिपुरा लेन्ड मानानि बागैनो जों ताबुक बुरि रक अ संगठन खाय तं हामबाय आव अब तो बुबाग्रानि बिसिंति खलायै नायनो कायसा राजनैतिक बदल तिप्रा मथाबा अब तो राजनैतिक गणतन्त्रनि अधिकार बा गणतन्त्रनि रायदातिनो अर तो जों चिनि बुबाग्रा जों 40 तानि बेसिपानो बुट अर प्रार्थी मानो बा बुट बाचाय मानो जों ताम हिमाले आसु रिनानि थां तंगो हिमाले अर जों साइमानो 60 सीट तंगो 60 सीटनि बिसिंगो 31 ता मान खांगांकेसे अर विधान सभाव नों आसुगैमानि नाय विधान सभाव आसुगैनानि सरकार गठन खलायनानि हिंगांके 31 ता सीट नांगो अ 31 ता सीट मानानि बागैनो बा जों विधान सभाव थांगै आसुगैनानि बागैनो जों बुरि रकबो साइतो गै तंलायलो आव बुबाग्रा जे 6 सीट दिव आसुंनो काहाम जों जत सीटनो बुबाग्रानि वारियर सिंगै जों बुरि बदलकबो जत जागानो जापि खलायनाय जों चलानि तामने चला बाय बाक्सा खलायनाय माने बचला खलायतं आबैया जों जे मानसा खलायनाय ता बुबाग्रानि जे वारियर सिंगैनाय बेलायखाय खारागो तामखाय खाराक माले आगिव हंगांगै जों अमहायंगो आयं बुलाय तंलाय फु आयं ता थानि हिनि साजागो इंगा जों आयं ताय थालिया किन्तु बुबाग्रानि वारियर सिंगैनाय बुसके फान फायका बुसकाय खाव स्रांखाबो सायमालिया यांगो ता थांदे आयं बुलाय तं हंगांगाय जों आयं से खासि थाला बियां फासिं बुलाय हिनिनाय आबो हंगांगाय जेमन एग्जांपल आबंगो AMC इलेक्शन जों अमहायकाय जों फिल खलायलायका आप्रबो चिनि बुरि रगनि बुमिका बेलायखाय जों आप्रो खलायलायका चिनि वारियर्स रक चिनि TWF रक अमहायके खलायजाक जों ताबो फायनाय विधान सभावबो अब जितिनानि बागैनाय बिसकांनि चिनि ग्रेटर त्रिपुरा लेन्डनि बागैनाय जों सामुं खाय थानाय बुरि रक जतनो अलरेडी जतनो बखाव चंलायै जों क्लास खायरेजा एलायंस तो बुबाग्रा तो नु कम्प्रोमाइज निनसावो ग्रेटर त्रिपुरा लेन्ड दिनानि हिंगाले बुबाग्रा तो एलायंस पान थांमानो अब बुबाग्रानि इच्छाचे बुबाग्रा ताबुक सुक जरत साइट मांका नु कम्प्रोमाइज जों एलायंस थांया हिनि बुबाग्रा साइट दंगो कुनो दिनो थांगला अमहाय जों चिनबो पयतो तंगो बुबाग्रा एलायंस थांगला चिनि ग्रेटर त्रिपुरा लेन्ड बा एकटा किछु रियासाक पर्यन्त बुबाग्रा एलायंस थांगला अब तुई तो बेलायखे खा खामो ताम गंगाय जों त्रिपुरा राज्यव ताबुक कटालिया अब दर्शन गणदर्शन खलायजाक मानि ताबुक गंगा रमदि जे बीजेपी IPF ती क्षमता फायनाय एमन ड्राग्स एमन तामनानि अब ड्राग्स रक CD रक टेबलेट रक इंजेक्शन सेरिंज रक अमाहके जे बाबे फाय सफैबायखा जों नुगो त्रिपुरानि CD तलां थांमानि के रममानि नुगो किन्तु रम बुइतलांगो किन्तु आबनो सकमानि नुया बरो स्टक तरि आबो तो सिया पियाबा फातारनि जे टेबलेट रक सकैमानि जे ड्राग्स सकैमानि आबरकनो रममानि नुगिया माने नुगो कायसा कुसु नुगो हायपानो रममानि आसके रममानि नुगिया
কিন্তু অমাহাইকে যেভাবে বারিখা ড্রাগস রক আকরক বারিখা কেফেক মানে যে জায়গা কেফেক মানে বাই কুবুলো আবরংনি মেন্টালিটি আবরংনি ব্রেন আবরংনি বুখা ব হামিয়াঙ্গই থাঙ্গো নজর অন্য নজরও কলাই থাঙ্গো আবুনি বাগিনো তেবো অর দর্শন গণদর্শন বাঙ্গই থাঙ্গো ফিয়াবে বিশেষকা আং সানানি মুসুঙ্গো চিনি তিপ্রাজিত ব্রুই দর্শন গণদর্শন উংজাক মানি এবং গ্যাং রেপ পর্যন্ত উংজাগো সাবই গ্যাং রেপ খলাইজাক অব হংকা বুইনি দফানি বড় রবাই অব বেলাই খেওয়ানা মাসিংসা বুইনি দফাবাইসে গ্যাং রেপ খলাইজাগো বুইনি দফাবাইসে গণদর্শন খলাইজাগো जों বিচার সানো বিচার মাইয়া আবো ডিসমিস ইংগই থাঙ্গো তাঙ্গে ডিসমিস ইংগই থাং মালে যে রেপিস যে দুষি বরক অ বরক হংকাই নেতা ফাन ओंसिनाय नेतानि बो साफान ओंसिनाय मन्त्रिनि बो साफान ओंसिनाय बा राजनैतिक जरित फान ओंसिनाय आबनि बागै खालास मानै थांगो बमा हायके खालास मानै बमा हायके लेनदेन ओंगैबा खालास मान थां सायमाया दिनै जों सानानै थांगा हंगांकाय रोखसाय सानानै थांगा हंगांकाय अबनो नुगो जों तामहिमाले निनि कंग्रेसनि आमलबो रेप निनि सिपिएमनि आमलबो अमा हायके दर्शन गणदर्शनगो ताबुक बीजेपीनि आमलबंगो किन्तु वाइसाफानो जों बिचार मानमानि ग्रै फियाबा जों आबो हंगांके बेलायखे मुइतुमानो आनि खाओ नारी दर्शन गणदर्शननि क्षेत्रे वानसुक जाखांगांकाय अ ककननो आं बेलायखे मुइतुमानो बबो हिमालयाबो जे जागाओ अरो सशिन्द्र रुवा जापारा आरो चिनि ब्रै खरकसा त्रिपुरा जोग्रै ब 5 मासनि गर्भवती 5 मासनि सागदेरिया बहगो लाठी रिजाखा गणदर्शन खलाइजाखा गणदर्शननि परे बन बहगो लाठी उइनाय बिनि बुसा चक्राय मा थांका अ जागाओ जों बिचार मारिनाय हिनि चिरिक लायखा आन्दोलन खलायखा स्लोगान दिलायखा लामा पट अवरोध खलायलायखा फियाबा तिनि अरवो आप्रो सिपिएमनि आमल आरो तपति चक्रवर्ती नंखना आ जरनि जे चेयरपर्सन जे महिला कमिशननि बरक थाङै नायनानै थांलाय तामसा तिप्राजिक बुरै रक गांकाय अमहाय खलायजाक फानो कुनु उंया हिनि सावो तार माने बिनि इंगित तम बुझो आबो तिप्राजिक बुरै हिंके बेसा हिन सामाजिक लाइबले आबुनि बागने जों तपति चक्रवर्तीनो अति सत्तर बिनि पत्नी हयते बहिष्कार खलाइदे जों तपति चक्रवर्तीनि जे कक सामानि अककनो जों जाजाग्या हिनि नाय कयेक दिन परेनो ब बहिष्कार ब उंखा अमहायरो इनके फियाबा अमहायके तिप्रासा बुरि रगनो अमहायके ब्लेम खाइमाने अब बेलाय न चाया जों त अप्रोचानो जाजाग्लिया ताबु हंगां सानानि मुसुंगो जे दर्शन गणदर्शन उंजाक तंमनि जे कलानपुर गतना अरब गणदर्शन उंखा यांग अमरपुरब चिनि बुरि 12 बोसोरनि बुरिनो आरब स्टुडेन्ट बिनि टीचार बिनि टिउसन टीचार से बनो नगसबैनो हानां पिनां खायैनो रमफ्रे खलायगा अमहाय गतना बिहिक बुसाइबो बाइक कावैनाय सालका थांफानसि नखर मालायलिया बुसाइनो उकलक्तै बय बिहिनो रमबै फिल्म कायदाय खायै गारियाव दाय तलामर अब बेलायखे त्रिपुरा राज्यव एक नम्बर नारी निर्यातन चलितंखा दर्शन गणदर्शन जागाओ एक नम्बर चलितंखा अबनो बन्द खलायनायनि हिंगांका एकमात्र सरकार खलायमानो किन्तु सरकार कुनो पदक्षेप नाया आबनो बागै सरकारना आं धिक्कार जानगो सरकार बेठाया सरकार बरक नारी बेटी बचाओ बेटी पढ़ाओ हि छमाबा बंगने अकक बियांग थां बेटी बचाओ बेटी पढ़ाओ बुसुदो बुखुगो सिबिसे सावो बरो आबो सामुं खलाया बरक जदि आ सामुंनो जदि आव बुरि रंनो रक खायनानि नांनाय बुरि इंखा बुमानि समान बुरिनि बहकनि हयतेन अक्सिंनि हयतेन जत्त बरक आचायो आबनो बागैनो बुमानि सम्मान निना नांगुनि जदि सरकार जदि पदक्षेप ना हांकाय बुरि रंनि सम्मान रखा उंखामुन आं नंनि मिडियानि बिसिंति कयनाय फायदि सरकार अमहाय खलाया पानो जों मा बचालायनायखा फायदि चिनि सिख्ला जुबक रक हंकाय बर हंकाय चिनि समाजनि बिस्मा समाजनि जाति हिनि गनि जागो दफानि जाति हिनि गनि जागो फायदि सिख्ला रक नरक द्राग्स रग ताको बोलबायसिदि नरक बुमानि इज्जत न सिरक खायतेने फायसिदि अ हानो बानचिदेना बागै सिरक खायनानि फायसिदि जों थिनांगो बम हायके थानानि नेक्स्ट जेनेरेशन बाहायके थानानि जों ताबो ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानतंमानि
जों अदफानि बागै जों नेक्स्ट जेनेरेशननि बागैसो सानै दङ नन सिख्लानि बागैसो जों अब आलादा रायजो गिरातार त्रिपुरालेण्ड सान दंमानि जागा फायदि नरक अमाहायका ताको बुलायसिदि बुमानि इज्जत न रक्षा खालायदि जे समाज बुरिनि इज्जत रक्षा करे आ समाज कोनो दिनो उन्नत उंगै माया आ समाज कोनो डेभलप उंगै माया आबुनि बागै नरक सिख्लारावनि दायित्व बेलाय दङ फारि नरक सिख्लाराव बजाय फायबायदि हिनिनाय कबंनानि मुचुंगो ताइ जारा क्लाब दंनाय रक बराबो आगोगै फायदि ताइ जाराय अक्रा बुरा जतन যদি আও বুড়িনো রক্ষা বুড়িনি ইজ্জত ন রক্ষা খাইনা নাংসিনাই নি বজাই ফাইগাंगाय ইজ্জত কিচালে রক্ষা মানানি নি মনে খাই লাস্ট ফাইট তো চবা তো খালাইনো मा थांनाय কিন্তু বুবাগ্রান লাস্ট ফাইট মানে তাই চবা খালাই লিয়া হিমানিয়া ও লাস্ট ফাইটিং খা যে 2023 চিনি বিধানসভা নির্বাচন নাই ডেলিমিটেশন বুফুরং নাই 2026 नि सिगां कायसानो निर्वाचन নাই ও নির্বাচন খা 2023 26 तामंनाय डेलिमिटेशन खाय डेलिमिटेशन नो जों सिजाक सिनाय आपुरं गांकाय चिनि 20 ता विधानसभा सीट एसटी सीट तंगमनि तदा तंगया आरो जदि तंगैनो तंखाय 20 ता अमा हायफानंगै मानो ओ एसटी रकनि बखानो जय खायनानि बागिनाय बंनि 20 ता सीट ता कमिरि सिदि बंनो ओ 20 ता सीट 20 ता नो तंसितुं फिया बा अरो एससी अरो जनरल आबोखा बारि थांसिनाय बारि थांगाय तामनाय नों अरो राजनीतिक क्षमता करिका अतिरप्रा राज्य निनो 20 ता सीट नांगलिया ताई ननो एलायन्स बो नांगलिया आफ्रुं गांके बरनो एकक बाबे विधानसभा हाबै मानसिनाय बरनो सरकार गठन खालाय मानसिनाय आबोसि लास्ट फाइट नों ताबोसि जरा तंको अ जरा तंमानि बागिनो अ 2023 26 फैसिनि 23 निर्वाचन लास्ट फाइट चिनि नरक थानचांबाय सिदि अरबो नंक जाग नंक खरांहिनि ता तंसिदि अरो एकमात्र आलादा राज्य खायखाय सिमिसे चिनि अ थिनांनि भबिष्यतनि चिनि कुसुं तंगै थाना अ चेरानि भबिष्यत कलां थानानि बागिसे बुबाग्रा अब लास्ट फाइट हिनै साव